हाय फ्रेंड, गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायगोन डेलार जानानै थांखांनाय भिडिअ एबा फट'सफोरखौ बोरै लाबोफिनो बेखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव भिडिअनि गेजेरजों रिभिउ खालामनानै आं दिन्थिगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। बै डेलार जानानै थांनाय भिडिअ एबा फट'सफोरखौ लाबोफिननो थाखाय मोनसे एपनि गोनांथि जागोन। बे एपआनो जाहैबाय डिस्ट्रिगार एप। बे एपखौ नोंथांमोना नांगौब्ला आंनि भिडिअनि डिसक्रिपसननि सिङाव थांनानै लिंकआव क्लिक खालामनानै नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन। नङाब्ला प्ले स्ट'रावबो डिस्ट्रिगार सार्च खालामनानै नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हागोन। आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। आंनि बेलआइकनावबो क्लिक खालामना हो जाहाथे आंनि गोदान गोदान आपल'ड खालामनाय भिडिअफोरा नोंथांनिसिम सहैयो। भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। लोगोफोर, आं दा भिडिअखौ जागायनोसै। नैबे गेलारियाव क्लिक खालामबाय आङो। अपेन जाबाय नै लोगोफोर गेलारिया। बेयाव माखासे पिक्चारफोर दङ। नायनोसै बबेयाव मा मा पिक्चारफोर दङ। बे जाबाय आं एडिट खालामनाय पिक्चारफोर। नै पिक्चाराव दंबावो नै बियो फट'आरोखि। आं बे फट'खौ आङो डिलिट खालामसै। बे डिलिट खालामनाय फट'खौ लाबोफिननांगौ। बेयाव डिलिट खालामसै लोगोफोर। नाय नोंथांमोनाबो माने जेरावबो दोनखोमायाखै, अबेबा फाइलफ्राव बायदिसिना सिंफ्राव दोनखोमानाय नङा। आं पारमानेन्टलि डिलिट खालामदों बे फट'खौ। डिलिटआव क्लिक खालामबाय आं लोगोफोर। बे फट'आ डिलिट जाबाय, गैला आंनाव मबाइलाव। बे मबाइलावनो गैला, जेरावबो गैला। अबेबा फाइल सिंफ्रावबो जेरावबो गैला बे मबाइला। फट'आ गैला आंनाव। बेखौ आं दा नैबे गेलारियाव दोनफैफिननोसै लोगोफोर। आसरित, आरो बे डिलिट जाखानाय फट'खौनो लाबोफिननो हायो आरो। अब्ला मा खालामनांगोन लोगोफोर? फार्स्टआवनो नै बे डिस्ट्रिगाराव क्लिक खालामनांगोन। डिस्ट्रिगाराव क्लिक खालामबाय आङो। बेनिफ्राय बिदि जाखांबाय। स्टार्ट बेसिक फट' स्केनखौ क्लिक खालामनांगोन आरो दा। क्लिक खालामबाय आं दा। बेनिफ्राय नै फट'फ्रा बिदि जाखांबाय आरोखि, स्केन जागासिनो। बिसोरबो आंनाव गैखाया आरो बेफोर फट'फ्रा, माने जाखांबाय थागासिनो आरो। लोगोफोर, फट'आ बेनोमोन। मोनसे, मोननै, मोनथाम। बेखौ आं दा गेलारियाव दोनहैफिनसिगोन। गेलारियाव दोनहैफिनबा मा खालामनांगोन? नैबेहाय सेलेक्टआव होनांगोन आरो नैबेहाय जों राइटिं खालामनानै लाग्रोनांगोन आरो नों बबे बबे फट'खौ दोनो। बिसोरबो दानजाखांबायमोन। जोंनाव दानलाय दोनैलाय ट्राय नायबाय थादोंमोन आं, बेनिखायनो नैबे डाबल जादों। बेखौ आं दा दोनहैफिनसिगोन। अब्ला मा खालामनांगोन दोनहैफिनोब्ला? नैबे रिकभाराव सेरनो नांगोन आरो क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामबाय आं रिकभाराव। बेनि उनाव नैबेयाव मा जाखांदों फरायनानै नायग्रोनोसै आं। हाउ वुड इउ लाइक टु रिकभार the files? Recommended save the files to an app on your device such as email, Dropbox, Google Drive, etc. Second dङ save the files to a custom location on your device. You will need to find the files yourself after saving. Third dङ upload the files to an FTP server. Requires access to an FTP server. बे मा खालामनांगोन दा? गेजेराव सेरनो थिनदों आरो बे गेजेराव सेरबा थागोन आरो। गेजेराव क्लिक खालामबाय आङो। बेनिफ्राय नों माबे फाइलाव दोनो बे थागोन आरो, गोसोबायदि दोननो हागोन नों। जेरै बेनि सिङाव नों बबे फाइलाव दोननो हागोन आरो। आरो जायखिजाया सायावनो दोननोसै, फाइलनि सिङाव लांलायलां। नै गाहायथाराव दङ ना बे सेलेक्ट दङ, बे सेलेक्टआव क्लिक खालामबानो बे अट'मेटिक नोंनाव थाहैफिनसिगोन आरो। सेलेक्टआव होबाय आं लोगोफोर। मा जायो नायनोसै। नै गोजौथाराव देखायदों रिकभारि कमप्लिट। मा होनो? रिकभारिया जोंना कमप्लिट जाबाय, फट'आ थाहैफिनबाय। नैबे ओरैनो जाखांफैदेरनाय बेखौ जों मा खालामनांगोन? नो थेंक्सआव होननांगोन। बे नङा। बिदिब्ला नायहैनोसै गेलारियाव थाहैदोंना थायाखै। आंखौ दानगारसै। एक्जिस्ट होबाय आङो, एक्जिट।
गेलारिखौ अपेन खालामसै आं लोगोफोर अपेन खालामबाय नै फट'आ बेनोमोन जाखांफैबाय नैबे मोनथामानोमोन जाखांफैबाय आसरित आरो माने पार्मानेन्ट डिलिट जानायखौनो एपनि दारै बिदि लाबोफिननो हायो आरो स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालाम थेंक इउ स' माच